मनपाथर फारि थानाव संसजाखा काली पूजा तै शान्तिर बाजार प्रेस क्लाब नांगमानि माने खनि रगबो बागजाखा डिफेन्स डिपार्टमेन्टनि आदंरक लुकुरकनि काहामनि बागै थाखलाया सामुं खलाय दङ आबोनि बिसिंगनो बराक आमा कालिनि पूजा बो खलाय दङ स्रांसालनि हरा आमा बसाति थिवा शान्तिर बाजार थानाते मनपाथर फारि थानाव संसजाखा काली पूजा बिसिबुरुमनो असालो डिफेन्स डिपार्टमेन्टनि आदंरक काली पूजा खलायो दिवालीनि जरा हाय लुकुरक आमा कालिनो काहामके नमताय रिमाना अंथों हिनै डिफेन्स डिपार्टमेन्टक अबहाय सामुं खलाय दङ अ बिसिनि काली पूजानो किटिंगै मनपाथर फारि थानानि उसि जयन्त दासिन चाइतक मुंबाय गोबां किसा सामुं बयासक जाखा आबोनि बिसिङाव जयन्त दासिन चाइतक मुंबाय शान्तिर बाजार प्रेस क्लाब बहायनो नांगमानि माने खनि बागजाखा शान्तिर बाजार प्रेस क्लाबनि सेक्रेटारि बिक्रम देबनाथ तै प्रेस क्लाबनि कुबुनि आदंरकनि हागो आबोनो कारिबो आमथायनि लुकुरक तै ट्राइरकनि बागै कालचार प्रोग्राम बो खलाय जाखा